खुलुमबाय। गिबि गिबियावनो रादाब बुथुमगिरि आरो बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। 10 नभेम्बर 2022 मायथाइनि खुंगा 71थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान फालिथायजों लोगोसे 23थि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 1 बोसोरारि जथुमा आरो 14थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुमा। बे जथुमाखौ 15 नभेम्बर आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोंनि मोनफ्रोमबो दालाइ आफादा गोबां आवगायबाय। जों सानदों रायजोनि हेफाजाबजों जोङो बे जथुमाखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जोंनि बे हालामाव थानाय गासै रायजो राजाखौ जोङो बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होनो थाखाय आङो आरसिनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। आरो गाबोननो जोंना एलपि स्कुलनि आरो कलेज लेभेलनि हाइ स्कुल लेभेलनि स्टुडेन्टफोरा फैनानै जोंना बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो मैयानिफ्राय जोंना बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो दङ। बेवहायबो जोङो फरायसुलिफोरखौ जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बे समाव जिहेतु बर'नि गोबां हारिमु बिथिङाव जोंनि लानानै बे मेलजों लोब्बा लाफानाय बेवहाय बिसेसकै जोङो जोंनि लकेल गथ'फोर जायफोरा माने खनगिरि उथिफुदों बिसोरखौनो जोङो हांख्रायनाय जादों। बिसेसकै इला ब्रह्म थाबाय आरो जोंनि लकेल गथ'फोर जायफोरा माने खनगिरि उथिफुदों बिसोरखौनो जोङो हांख्रायनाय जादों। बिसेसकै इला ब्रह्म थाबाय आरो आलारि थाबाय आरो मा होनोमोनलाय अर्जुन बसुमतारी थाबाय आरो रुंखां थाबाय आरो बिदिनो सानैसो मोसाखावरिबो आरो कृष्टि पार्टिखौबो हांख्रायनाय जादों। बे हारिमु आयदाखौ मा सानाव लानाय जादों? बेखौ गेवलां मेल खालिसो लानाय जादों। बेखौ जोङो गेवलां मेल खालि नाइट कालचारखौ लानाय जादों, हारिमु बिलिफांखौ। बेवहाय जोङो बिसेसकै जोंनि मुंदांखा देंखोगिरि इला ब्रह्म आरो बे ओनसोलनिनो उथिफुनाय देंखोगिरि जोंनि अर्जुन बसुमतारी आरो आलारि बसुमतारी आरो भाग्यश्री बसुमतारी आरो रुंखां बर', बेजों लोगोसे गोबां दंबावो आरो मोसाखावरिबो सानैसो लिंहरनाय जादों। लाइमोनफोरनि बेवहाय जिहेथु जों हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगोन, बेनि थाखायनो आङो गासैखौबो माने बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै माने जोंनि देंखोगिरि बा मोसाखावरिफोरखौ एसे उत्साह होनो थाखाय आं खावलायगोन। बेवहाय जोङो जोंनि BKWCनि मानगोनां चिफ सार मिहिनेश्वर बसुमतारीखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन। सुबुंखौ सोरखौ हांख्रायनाय जादों? जोङो गागि आफाद आरो जोंनि बानजाय आफादजों सावरायलायनानै जोङो धेमाजि जिल्लानि स्कुल इन्सपेक्टर कबिता डेका बायदिखौ जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों आरो जोंनि जुनाय BEO सारखौबो जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों। आरो बे ओनसोलनि सोलोंथाइ बायदि आसा खालामनो हायो? जों सानदों बेवहाय जिहेथु थारमाने जोंनि स्कुलफोरावहाय जों नुनो मोनदों जोंनि SBआवनो थारमाने गुबुन गुबुन जोंनि बर' मिडियाम हिसाबै SB स्कुला बर' मिडियाम हिसाबै बेवहाय माने 7 जन गाहाम माने गुबुन हारिनि माबाया जोंनि पस्टखौ माने दखल खालामनानै दं। जों बेवहाय हयथ' माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोन नामा होनना जों आसा खालामदों, जाहाथे जोंनि बर'नि पस्टखौ बर' टिचारखौनो दैथायहरनांगौ। जों सरकारखौ माने बेखौ जों दाबि खालामनो हागोन आरो जोङो बे बायद'निफ्राय माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोन नामा होननानै जों सानदों आरो।